गिबि गिबियावनो साबायखर बावग्रोबाय। दिनै बे हाबाफारिया जोबोद गोनांथारमोन। बेहाय बिथांमोनहा स्टुडेन्ट इउनियननिफ्राय माने रड सेफ्टि जों लोब्बा लानाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहाय नुजाथिनो हांख्रायनायखाय आं सफैदों बेवहाय। माने जोंना कनसार्नआ मा नैबे दिग्लि फरेस्ट गेट ओमफ्राय नैबे सरलपारा पिकनिक स्पट बे लामाया माने मोजां बानायनानै होबाय नालाय। सिगांथ' बायनायजोबमोन लामाया, एकदम हाखर हाला गोबारै सालाय जाया। दा बानायना होबाय, दा एकदम माने स्लिम स्लिम जानाय लामायाव थांगासिनो दं। दा कमप्लिट जायाखै, अब्लाबो दा लामाया थिगैनो जाबाय आरोखि, माने स्पिडाव गारि सालाय जाबाय। दा बेखौ नुनानै मोनसे गिखांनाय फैदों। माने एक्सिडेन्टनि हारा जिखिनि बारायगासिनो दं बे कयेक दिनाव, माने मोनसे गिखांनाय फैदों आरो। दानो बेबायदि आरो लामाखौ देनांहाय फिनिशिं होयोब्ला, ब्लेक टपिं होनानै जुदि फिनिशिं होयोब्ला, बेखिनि एरियायावथ' माने न'खर गैया नालाय, हाग्राबारि, मानसि थाया बारा। दा बेवहाय मानसि गैया होननानै नैबे पिकनिक स्पटआव जुमाय लोंनानै गोबां स्पिडाव थांनानै बुहुद मानसिया बेबायदिनो जाब्रबथाय जानानै गिलु बालु गाज्रि मोनसे खबर फैनो हागौ नामा, बेखौ साननाय मोनसे गिखांनाय फैदों। आरो बिनि थाखायनो बिभिन्न जायगायाव बिभिन्न मिटिङाव जोंनि जे डिस्ट्रिक्टनि कनसार्न अथरिटि स्टेक हल्डार गासैखौबो माने बेनि जिथु आपकामिं जिथु गिख्रंथाव जिथु जाथाय जानो हागौ बेखौ लानानै जों बिराद माने सिरियास। ओमफ्राय बेखौ बिभिन्न मिटिङाव जों इतिमধ্যे सावरायबाय आरो रिजलिउसनबो लाबाय आरो खामानिखौबो आखायाव लासिगोन, बावैनो इतिमধ্যे लाबाय। दा बेवहाय आं होननो नागिरदों जे बिफाननिफ्राय जिखिनि माबा हाबाफारि आखायाव लागोन बेथ' सोलिबाय थागोन, खिन्थु जोंना गारि सालायगिरि बिथांमोनहाबो माने बेखिनिखौ मिथिनांगोन जे बेखिनि लामाया माने मानसि गैया, लामा सुनसान, ओमफ्राय स्लिमबाबो नैबे पिकनिक स्पटआव फैखांनानै जुमाय एसे लोंनानै कन्ट्रल गैयि जानानै गारि सालायलांनानै माने जाब्रबथाय जानानै जुदि बे जायगायावनो थैनानै थायोब्ला बै परिबेसखौ सानहर, साफ्रोमखौबो आं बेखौ लुबैदों। बेजों लोगोसे मा बेखिनि जायगाया बिराद मोनसे ओरैबादि इम्पर्टेन्ट जायगा, माने फरेस्ट एरिया, बिराद माने मुल्यबान बिराद बेसेन गोसा बेवहाय जिब जुनार दं। आरो बिनि जिब जुनारा मालायनि जायगानिफ्राय लाबोनानै दोनफैनाय नङा, बे नेचारेल भुटानजों डाइरेक्ट कानेक्सन दं बे हाग्राया। गतिके बेवहाय मा गोदान एखमबा नुयो जिब जुनार, बेखौ मालाबा ओरैबायदि नुयो जे जिबनाव बे जिब जुनारखौ नुफेराखैमोन, खिन्थु बेवहाय दं बेबायदि। दा बेफोरबायदि जिब जुनारा बे गारिया बिराद स्पिडाव जुदि सालायोब्ला बे परिबेसजों बै जिब जुनारा जिहेतु खाब जानो हाया, गतिके बिसोरखौबो बुथारनाय जागोन नामा। आरो बेहायथ' सिखिरिनि खोथा, बे वाइल्ड लाइफ सेंसुरियाव माने मा होनो बेखौ, बे फरेस्टआव वाइल्ड लाइफ सेंसुरिनि नामा सिखना जोहोलाव नेसनेल पार्क। बियो बे नेसनेल पार्कआव दुनियानि बयनिख्रुइ बांसिन रोखोमनि सिखिरिखौ बे जायगायाव मोनो होननानै अफिसियेलि रिकगनिसन दं बे जायगायाव। दा बे बेलायाव गारिखौ बिराद स्पिडाव सालायनायनि जाउनाव गोबां सिखिरि थैनायखौ जों नुनो मोनो। आंनाव बे भिडिअआ दं बेवहाय। दा बेखौ नुबा बिराद दुखु मोनो आरो। दा बेफोरखौ अननांगोन जों, लासै सालाय। दा ओंखायनो बे गारि लासै सालायनायाव खेबसेयैनो मोननै खामानि जायो। मोनसेया जाहैबाय गावनि जिउआबो बासिबाय आरो मोनसेबावा जाहैबाय बेनि जिब जुनारखौबो बासायनाय जाबाय। बे मोननै थांखिखौ लानानैसो नैबे पिकनिक जाग्रा जायगायाव फै आरो थां। जों फैनायखौबो बादा होनो हाया, होआ, थांनायखौबो बादा होनो हाया, जुमाय लोंनायखौबो जों बादा होनो हाया, नाथाय सालायग्राया जुमाय लोंनो मोननाय नङा। जुमाय लोंबाथाय कन्ट्रल थाया। दिनै मा नुफैगोन नों जिहेतु नैबे पिकनिक जाग्रा स्पटआव? बिराद दुखु गोनां खोथा। दा नैबेहाय मिटिं जाबाय थानाय समाव सासे माबाया पिकनिक जाफैग्रा सासे मानसिया बेवहाय बाहागो लादोंमोन। बे बाइटबो होदों, माने मा होनो बाइटथ' नङा, मा होनो बे बिबुंथि लाखिदों। बे बिबुंथि लाखिनाय खिन्थु गावनि जुमाय लोंनायमोन नोंथांमोना निसय नुदों। मानो होनबा जुमाय लोंनायखौ माबायदि नुयो जोंथ' हमनो हायोना। आं ओंखायनो होनदोंमोन, नों गारि सालायदोंना, बे मानसिया एसे हुस दं, बे होनदोंमोन आं सालायाखै, आंनि फंबाय सालायदों। ओमफ्राय नोंनि फंबाय लेंहर, बे फंबायखौ लेंनो होननानै जि थांबाय फैफिनाखिसै। थारमाने मा, बे मानसिया जुमाय लोंनानै गावहानो हुस गैया।
दा बेफोरबादि मालायाबो नामा आं सालायनानै आंबो जागोन नामा नोंबो जागोन नामा बैनिफ्राय जों हुसियार जानांगोन आरो जोङो बाध्यतामुलक हुसियार खालामनो नागिरदों दा जायफ्रा बुजिनानै मानो होनबा जोंनाथ' गासिबो गोरों गोरा गोजाना सोर साबसेया रोङि दं गासिबो गोरोंजोब जों थ' जोंनि रोंगौथिखौ जों खामानिजों देखायनि देग्लाय जोंनि सरलपारा पिकनिक स्पटखौ सारा वर्ल्डआव बयनिख्रुइ डिसिप्लिन गोनां स्पट होननानै जों प्रमान खालामना होनि बाहाय जों बयबो खामानि मावफानि हो होमबाना फैगोन बाहाय मा फैनाया मा गाज्रि नङा बाहाय पिकनिक जाफैगोन हाजार मानसि फैगोन रिभिनिउ कालेक्सन जागोन बेथ' जेबो गाज्रि खोथा नङा मोजां बियो खिन्थु जों बेखौ दुनियानि मानसिनो बुंहरनो हानांगोन जे बाहाय फैबा डिसिप्लिनाव फै डिसिप्लिनाव थां जिहेतु खावलायगासिनो दं 40 जिथुनि बारा स्पिड सालायनाङा होननानै बेयाव मा राहा लागोन बेखौनो होनदों जादों बेखौ जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिजों ओमफ्राय जोंनि पुलिस डिपार्टमेन्ट जिल्ला प्रसासन हान्थामेला बिफान ज'है जों मोनसे डिसिसनाव फैनो नागिरदों जे बेहाय जोङो बे स्ट्रेट्सआव नैबे सरलपारानिफ्राय दिग्लिसिम खमसे खम बे स्ट्रेट्सआव जोङो गेजेर गेजेर सिसि केमेरा लागायनायनि बेबस्था आखायाव लादों आरो गोबां स्पिडआव थांदों फैदों बेखौ मनिटर खालामनो मोनसे सिस्टेमेटिक जों माबा खालामगोन अर्गेनाइज मोनसे जों सिस्टेम खालामगोन आरो बे मथे सोरबा जुदि अभार स्पिडआव थांदोंबा जों बेखौ दिग्लियावनो हमनानै लोगो फाइन दानगोन जों बे बेबस्थाखौ लानो हादों धन्यबाद।